बेलाय माथो थाबासो थाबायावसो फैबाय माथो थाङा नामा बेयाव हाबा नामा सिखिरि माने बे थाबायासो मोजां ना फ्रि माने फ्रि माने मा आरो जोङो फ्रिलि थानो हागोन ना फ्रिलि थानो हागोन माने नोङो दस्राखौ दा सान हा माने बेयाव जों माने खुला खुलि रायज्लायनो हागोन आरो ना धाबायाव प्रब्लेम गैया आं मिथिनायाव धाबायाव मोजां सेंग्रा सिख्लाफोरा हाबखाया माने मोजां माने आं रावखौबो गाज्रि नाखै आरोना माने जेनेबा आरोना एसे क्ल'सफोरासो जेनेबा लाभारफोरासो बेबायदि धाबाफोराव हाबो आरोना गिनायसो मोनबाय आं बे आंखौ मा सानदोंथाय सिखिरि नों आंखौ गाज्रि दा सान नोङो गुबुन खोथा सानबाय नामा आंखौ आं जास्ट बेयाव माने फ्रि रायज्लायनो हायो नालाय बेनिखायसो लाबोदोंमोन नों हाबाबा जेबो टेनसन गैया डन्ट वारि गुबुन जायगायाव थांगोन जोंफोरो नङा माने गाज्रि सानाखै आरोना माने ओरैनो आरोना आं थारमाने फैफेराखैना बेफोर जायगायाव आरो गिनायबो मोनोना आंखौ गियो नामा नोङो आंनि सायाव फोथायनाय गैया you don't believe me नों आंखौ फोथाया नङा आं फोथायो माने आं फैफेराखैना गिनाय मोनो आरो आंनि सासे लोगोआ बुंदोंमोन ना बेबायदि माने लाभ बार्डस माने मा आरोना लाभारफोरा बेबायदि आरो बिदि जायगाफोराव पुलिसफोराबो फैयो होनना बुङो आरोना गेजेर गेजेर हमो जोंनियाव खेबसे बैकिं खोनादोंमोन सासे सिख्लाखौ बेबायदि धाबायाव माने हमदों आरोना बयफ्रेन्ड गार्लफ्रेन्ड माने मा बुङो नों बुजिखादों आरोना आं मा बुंनो नाजादों अभार थिंकिं सिख्ला औ डन्ट वेरि आं बुंदोंना डन्ट वेरि आं बुजिदों दे आं बुजिदों नों मा सानदों मा बुजिदों माने मा फोरमायनो नाजादों आं बुजि मोनदों दे डन्ट वेरि अके जों थाङा दे होमब्लालाय सानदोंमोन दोनैनो फथायखागोन होननानै धाबायावनो सानसेयावनो फ्रि खालायना लानो हानायब्ला मोजां जागौमोन अभार थिंकिं सिख्लासो माथो बेबो दानसोरां नों गाज्रि मोनबाय नामा आंखौ आं थाङि बुंनायखाय नो मानो गाज्रि मोनो आं गाज्रि मोना बेफोरलाय सिख्ला मानसिना बेफोरखौ सानखानांगौ ना गावनि सेफटिखौ सिगां सानखानांगौ मोजां खोथा आंबो थारमाने सानफ्लाखैमोन ना सरि दे नोंखौ आं बे जायगायाव लाफ्लांबाय दा होमबा अबेयाव थांनो दानसोरां बेरायनानैथ' दिनै गोबावानो जाबाय आं न'आवबो थांनांसिगौमोन खोमा दिनै जाथ'बाय नामा ना माब्ला बेरायलायसिगोन दानो थांसै आरो आंखौ गाज्रि मोनबाय नामा नोङो माबाफोर खोथायाव नङा मानो गाज्रि मोना दानसोरां नोंजों बेरायनो मोनो आं बेसे गोसोखौ सान्थि मोनदों माने थेवबो आरोना गोबाव जाबायना आं न'आवबो मोजाङै खिन्थाना फैयाखै आरो रावनोबो फनबो हराखै आङो फन फैगासिनो आङो रिप्लाइबो हराखै रायजानो गिनानै दिनै थांसै खोमा ना गोबावथार जाबायना थांमारनोसै होमबा थांमारनोसै होमबा आरोना मायबा जाबावनोबा आइसक्रिमफोर नोंनि फेभरेट होनना बुंदोंमोन नों आइसक्रिमखौ आइसक्रिमखौ आं जानो मोजां मोनो नाथाय दिनै जाला दे ना दहायनिफ्रायनो जागासिनो आं मायबा मायबि दिनैनो जाखाजोब्बाय आरो गाबोन मा जाबावनो होमब्ला दिनैनि थाखाय अलबिदा होमब्ला गाबोन लोगो हमबावगोन ने नों मा होनो आंथ' अके एनि टाइम अलवेज बे दानसोराङा नोंनि थाखाय अरायबो रेडि जाना दं जेराव लिङो जा जायगायाव लिङो माब्ला लिङो जा समाव लिङो आं हाजिर जागोन जास्ट कल मी बेब नंगौदि आरो लड़की हंसी तो फंसी सिख्लाफोरनि मिनिनाय इसारायानो काफि जे बे सिख्लाया नोंजों इमप्रेस सिनायाखै आंखौ सिनायाखै र' नै पुलिस स्टेसन सफैबायानो आं नोंसोर साफा नोंसोरनि न'खर धंस' खालायजोबगोन आं गासैखौबो धंस' खालायगोन आं जि गैयाथाय गैया आंनि फिसाज्लायाबो गैया नोंसोरखौबो गैया खालायजोबगोन आं नोंसोरखौबो जेराव दोनहरजोबगोन आं साफा आंखौ सिनायाखै नोंसोर बायदि मानसिखौ माबायदि सिदा खालायनांगौ मोनथिगौ आं सानदों नामा नोंसोरो आगोल आं जेरैमोन बेबायदि होननानै आं मोनथिगौ आंनि फिसाज्लाया आंखौ हामा मोननानै दङ बेनिखायनो बिसोरबो साननो नागिरदों साला आंखौ जेरैबायदि हामा मोनदों बेनिखायनो हामा मोननानै थाथों होननानै बिसोर खम बाथ्रा लागाय होआखै बियो बेनिखायनो रनियाबो थाखै आंनाव बाथ्रा लागाय होदों बिसोरो आरो दङ रनिया बिसिनि खाथियावनो अबावबा सिनायनाय जायगायावनो दङ
खोन्थायाबा जागोन आंनो खोन्थाया मा जेब्ला पुलिसा दान्दा लागायगोन साफा बयखौबो जेब्ला साफा गासैखौबो न'खरनि मानसिफोरखौ जेराव सोना दोनगोन अब्लासो बुंगोन बिसोरो आंनि फिसालाया अबाव दङ बेनिखायनो पुलिसनि हेफाजाब लागोन आं नै थां सिसं मा खालामनो बेलाय दामब्रियालाय बियो माथो पुलिसनि दम होनानै थांदों आयै पुलिसफोरखौसो लाबोगोन ना मायो आंथ' गिबायसो आयै माबा मेगनफोराबो मावबायसो दं आंना नै माबा गाज्रिसो जागोन नामा आयै बे पुलिस लाबोना दम होबानो जागोन नामा नायगोन देनाय मा खालाय बियो फोथायथारा आं बेनि आखलखौ मेंबायसो आङो बेफोरखौ नायै खोनासङै बे बिफायाबो खोन्थाबानो जायो रनिया अजों थाहैयो होननानै मा रंपुराव थायो होनना मोजाङै एड्रेसफोरखौ न'फोरखौ खिथानानै होबानो जाथारो दा आरो मा खालाय मा मायो हस्पिटालाव ओजों बिहामजोआबो बेबायदि जाना दङ जेबो जायाहाय बिहामजो जेबो जाया पुलिसा मा खालायद' आबायाथ' बुंखादों रादाया फैथों होननानै पुलिस लाबोबा लाबोथों होननानै दायानो गैखाया जोंखौलाय मा खालायनो बेफोरलाय आरो बियो पुलिस फैबा माबा खालायबा बियो रनिखौ लिंहरखागोन आं मिथिगौ जेबो साननाङा नों जाया जेबो आंबो बेखौनो लुबैदों बिनि आरो गाज्रि आखलखौ बे फिसालाया बे रनिया गावनि मेगनजों नुथों न'नि मानसि माखासेखौ बियो फैनानै पुलिस लाहोगोन पुलिस लागायगोन माबा खालायगोन बेफोरखौ होनदोंना बियो लागायथों दे पुलिस नुथों बियो रनिया फैनानै गावनि मेगनजों नुथों बिनि बिमानि आखलखौ ओरैनोबो बिमाखौ रागा जोंनानै थांखायाखै बियो आरो जोंबावथों जेरै मावगोन बेबायदिनो मोनगोन हेलौ आगै लैथो नोंबाजो एसे मोजां मोनबायना रायज्लायनो हाबायना हायाखै गैया दा जेबो माबा फैथ'वाखै दाबो हुस फैयाखै मा खालामबाय थादों डाक्टारालाय नै बाबा दंना गैया खाथियाव बाबाया खाथियाव गैया गोबाव खालायब्ला मोजां जानाय नङालै आगै बे एसेबां बेबायदि जानानै दङ सिरियास बे जायगायावनो लाखिबाय थासिगोन आरो बे हस्पिटालावनो आंनिबा थाबैनो नोंसोरो माबा मोनसे डक्टरजों रायज्लायनानै लाना थाङा मानो गुवाहाटियाव थाबनो माबा रायज्लायखौ बाबाया थांनाय माबारै बाबाखौ अबाव दोङो लोगो हमै बेनिफ्राय डाक्टारजों रायज्लायनो हो बेयाव ओरैनो टाइम पास लाखिबाय थाना मा जानो मानसिनि जिउनि खोथा दङ रिक्सनि खोथा दङ हायाब्लाथाय गुबुन जायगायाव लाना थांदो माबारै गुवाहाटियाव लाना थांनो हो आंबोथ' बेखौनो सानदों आदा हायाब्लाथाय मानो लाखिबाय थानो बेयाव माबार इमारजेन्सि लांनांगौ गिदिर हस्पिटालफोराव औ थांनाय रायज्लायनाय माबारै आं रायज्लायहैनि र' बे गंसे सिगाङाव थाब्ला बे गंसे उनाव थानांगोन बे लकेसननि उनाव सार आंखौ मदद खालाय सार नङाब्ला आंनि फिसालाखौ बुथारगोन बिसोरो सार आंखौ मदद खालाय मा जाखौ आंखौ मदद खालाय आंखौ माने आंनि फिसाज्लाखौ मदद खालाय नङाब्ला बिसोरो बुथारगोन सार फिसालाखौ मदद खालाय आंनिखौ बिसोर खिथेब खालायना दोनदों आंनि फिसालाखौ सार मा जादों सोर खिथेब खालायदों मा जादों मोजाङै बुंनाय सार आंनि फिसाज्लाया थैगोन सार बिसोरनि आखायावनो थैगोन बिसोर बुथारगोन सार आंनि फिसाज्लाखौ खिथेब खालामदों बिसोरो आंनि हौवाया गाज्रि माने आंनि एक्स हौवा आरो आंनि बिहारि आंनि बिखुनजो बिसोर गासिबो आंनि फिसाज्लाखौ खिथेब खालामनानै दोनदों बुथारनो नागिरदों बेनिफ्राय आंखौबो जे बुला बुसि खालायदों बिसोरो आंनि फिसाज्लाखौ बुथारगोन बिसोरो आंजों बे खिथेब रिभेन्स लागासिनो आंनि फिसाज्लाखौ बुथारगोन सार मदद खालाय न'नि मानसियानो खिथेब खालायदों सार आंनि फिसाज्लाखौ बिसोरनि आखाइनिफ्राय बासाय सार नङाबा बुथारसिगोन बिसोर आंनि फिसाज्लाखौ एरसो खोमाना दोनदों आं बेसेबां सोंबाय एसेबां माबाबाय आंनो खोन्थायाखै आंखौबो बुदोंसो मादोंसो सार आंनि फिसाज्लाखौ बासाय सार अबावबा एरसो खोमाना दोनदों बिसोर आंनि फिसाज्लाखौ सार बिसोर जुदि खिथेब खालायमारदों बिसोरो आंनि आखाइनिफ्राय खारग'वा नाथाय खोथाया बेसेबां नंगौना नङा माने बेसेबां प्रुफ दङ खोथाया नोंनि न'खरनि मानसियानो नोंनि न'खरनि फिसाज्लाखौनो खिथेब खालायगोन जानो खालायदों
सार खालायदों बिसोरनो खालायदों आंनि न'खरनि मानसियानो माने सार नोंथाङा जोंहानि न'खरनि बाथ्राफोरखौ मिथिया बियो आंखौ आगोलनो गारनानै फैदोंमोन आंनि हौवाया आंनि बिहारिया आंनि बिखुनजो बिसोर गासिबो बिराद गाज्रि आंखौ अयथासार खालायदोंमोन आगोलनिफ्रायनो बेनिफ्राय आंनि फिसाज्लाखौ अयथासार खालायनानै अबावबा हमथानानै खानानै दोनदों अबावबा हिरसि खोमानानै सार रायज्लायबाय थानानै सम गैया सार अननानै दानो मदद खालाय आंखौ थौ सार आंजों बिसोरखौ गासिखौबो हमनानै जेलावसो बेनिफ्राय आंनि फिसाज्लाखौ अबाव दोङो दिहुन सार सार थारै जुदि नोंनि बाथ्राया थारमार नोंनि बाथ्रायाव सैथो दङ बिसोर खारग'वा औ सार बिसोरखौ खारगौ होनाङा सार बिसोरनि न'खरनि गासैबो मानसियानो गाज्रि बुला बुसि खालायो सार बिसोरो मोजां नङा नै सार आंखौ सोबादोंबो नोंथाङा जुदि फोथायनाय मोना आंनि खावलायाव नायबानो नुगोन आंखौ सोबादोंबो मिथिबायना सार बुला बुसि खालायदों हिन्जाव माहारिनि सायाव आखाइ थिखांग्रा औ सार बिसोरो आखाइ थिखांदों आंनियाव आंनि मोदोमाव आङो नंखाय बुङाखै सार आंनि बुंनायखौ माथो सार आं 1000 बार बुजागोन बुबाबो आङो सहायनानै थागोन नाथाय आंनि फिसालाखौसो बासाय सार आंनि फिसालाखौ जुदि बिसोरो बुथारो सार आं थांना थानो हानाय नङा सार टेनसन लानाङा जुदि बिसोरनिनो आखाइ दंमारो बिसोरनो जुदि नोंनि फिसाज्लाखौ किडनेप खालायदों खारग'वा बिसोरो